बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे खोब दुखु गोनां खौरां लानानै फैदों। जोलुर गेलेनाय समाव बल जोनाय समाव आथिंआ नांनानै मोनसे लिभारखौ गारनांगौ जादों आरो दायो गोबां रायजो राजानि मददनि गोनांथि जानानै फैदों। जोखोम जानाय एबा गाल फारसे लिभार गारनाय प्रदीप बसुमतारीनि देहा फाहामनायनि मुङाव गोबां रांनि गोनांथि जानायाव नोंथांमोननिफ्राय मददनि थाखाय आखाइ फोलावहरदों आरो प्रदीप बसुमतारीया सासे राफोद जोलुर गेलेगिरि। जाथायनि गुबै जाहोना बेबायदि। आमथेखानि गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमियाव थाखो 9आव फरायफुबाय थानाय प्रदीप बसुमतारी, बिफा सनम बसुमतारी, गामि आमलायगुरि, मालि बिथा। साननैसो सिगांसो खैला मैलानि जवाहरलाल नेहरू फोथाराव आमगुरि जननि बानजायनायाव सामार स्कुल फुटबल टुर्नामेन्ट 2023आव सासे बल हमग्रा हिसाबै जोबोद मोजाङै गोसो होनानै गेलेदोंमोन। नाथाय सेन्ट पिटार्स इमि स्कुलजों सेमि फाइनाल गेलेनाय समाव आथिं नांनानै गाज्रि रोखोमै जोखोम जादोंमोन आरो देहा फाहामसालियाव नायबिजिरनायाव फारसे लिभारखौ देहानि अंगनिफ्राय दिहुननानै गारनो गोनां जायो। फरायसा प्रदीप बसुमतारीखौ मैयानिफ्राय बङाइगावनि एर'गिया हस्पिटेल एन्ड रिसार्च सेन्टाराव अपारेशननि थाखाय थिसननाङो आरो गाज्रि जोखोम जानायलाय देहानिफ्राय लिभार मोनसे दिहुननानै गारनांगौ जायो। दा बे फरायसाखौ मोजाङै फाहामथाय होनो थाखाय थै दान होग्रा आरो रांखावरिनि गोबां गोनां जानानै दं। बेनिखायनो प्रमद बर'नि दैदेननाय आरो रायजो राजानिफ्राय मददनि थाखाय नखर आरो दैदेनगिरि बिथांमोना आखाइ फोलावनो गोनां जादों। बेनिखायनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिनि फोरोंगिरि बिथांमोनाबो रायजोनिफ्राय मदद बिनाय जादों। प्रदीप बसुमतारीनि ब्लाड ग्रुप अ पजिटिभ। बिथांजों फोनांजाब राहा होनो थाखाय 8638887642 जानबुं नङाव खौरांखौ लाहरनो हागोन। रांखावरि मददनि थाखाय पेटिएम, फनपे, गुगल पेनि थाखाय 9101452593 जानबुङाव हरनो हागोन। एकाउन्ट नङाव मदद हरनोब्ला 919101452593 IFC PYTM 0123456 ब्रान्च नयडा। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।